दिनै 18 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव क'क्राझार जिल्लानि फाटगाव बाजाराव फाटगाव पुलिसआ हेन्डमेड पिस्तलजों लोगोसे सानै बर' लाइमोनखौ हमदों। पिस्तलजों लोगोसे हमजानाय सानै सुबुङानो जाबाय जारबारि थाइसुगुरि गामिनि 32 बोसोर बैसोनि बिटुएल बसुमतारी आरो गोजाम जारबारि गामिनि 34 बोसोर बैसोनि सुभाष बसुमतारी। पुलिसनि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला फाटगाव पुलिसआ कारिगावनिफ्रायनो हमजानाय सानै सेंग्राफोरखौ उनसंदोंमोन आरो पुलिसआ मिथिनो मोन्दोंमोन दि सेंग्राफोरनि आखायाव गंसे पिस्तल दं होननानै। फाटगाव पुलिसआ फाटगाव बाजाराव गिदिंबाय थानाय समाव पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ हमनो हायो। बांसिन खौरां मोननो थाखाय पुलिसआ सेंग्राफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। नैथियाव महाराष्ट्रनि गडचिरौलीआव 6 घन्टानि एनकाउन्टाराव 7 मावबादिफोरनि जिउ खहा। महाराष्ट्रनि गडचिरौली जिल्लायाव मैया 6 घन्टा गोलाव अपारेशनाव 7 मावबादिफोरा जिउ खोमानो गोनां जायो आरो गोबां अट'मेटिक हाथियारफोरखौबो बोखांनो हायो। महाराष्ट्र पुलिसआ छत्तीसगढ़ सीमा खाथिनि बन्दले गामिनि साखाथियाव 15 मावबादिफोरा बादा खालामनायनि खौरां मोननायनि उनाव फुंनि 10 रिंगासोआव गडचिरौलीनिफ्राय मोनसे गिदिर अपारेशन खालामजेनो। लेङाइ एसपिनि दैदेननायाव पुलिसनि मोन 7 C-60 दोलोफोरा गुदु हाग्राफोराव मावबादि बेरेखा अपारेशन खालामो। सानजौफुनिफ्राय गोबां गावलायनाय जागायजेनो आरो बेलासि समसिम गेजेर गेजेर गावलायनाया सोलिबाय थायो। गावलायनाया बिब्दियैनो 6 घन्टानिबो बांसिन जालाङो। C-60 नि सासे साब इन्सपेक्टर आरो सासे जवाना पुलिसजों मोगा-मोगि जानाङो, नाथाय बिथांमोनखौ खैफोदनिफ्राय उदां होनना मिथिनो मोनो। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय नागपुराव दैथायहरनाय जायो। गावलायखांनायनि उनाव 7 मावबादिफोरनि गोथै सह आरो गं 3 AK-47, गं 2 इंचास गंसे कार्बाइन आरो गंसे SLR जों लोगोसे गं 7 अट'मेटिक हाथियारफोर बोखांनो हायो। गावथारजानायफोरनि गेजेराव DVCS लक्ष्मण अथराम एबा दलमनि बिबानगिरि विशाल अथराम आरो माखासे 11खौ दासिमबो सिनायनो हायाखै आरो बे ओनसोलाव नागिरनाया सोलिगासिनो दं। थामथियाव रायजोल दलनि सोद्रोमा अखिल गगैनि बायदिब्ला 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव BJPया जेनगोन आरो दोलोआ जोबस्रांगोन। रायजोल दलनि मोनसे हारिसा हान्जाया बुधबाराव बरपेटा जिल्लानि कलगासियानि खारखुराव बेखि दैमानि खुरखानायखौ नायदिंहैदोंमोन। मख'नो गोनांदि बे खेबाव दैबानाया खारखुरनि बेखि दैमायाव गायसननाय गंसे दालां थानायनि गोनांथिखौ नुजाहोदों। दैमानि सोनाब रुगुङाव गोबां खुरखानाया अबियापुरीनिफ्राय लेंथिं सिङा बरपेटानिफ्राय गुवाहाटीनि अम्बिगावसिम रायजोनि राजालामा नं 2 आव गोब्राबै खुरखादों। बैफोर जायगाखौ नायदिंखांनायनि उनाव गावनि बिबुंथियाव अखिल गगैया बुङो दि सोरखारा हादोरसा राजालामानि रैखाथि थि खालामनांगौ, जाय आसाम रायजोआव राजालामानि थाखाय सानसेनि गेजेराव रोजा रोजा दावबायग्राफोरखौ थाबैनो दैथायहरनायनि मोनसेल' लामा। हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखारा जयसाधारन सुबुंनि रैखाथिखौ रोखा खालामनो हायाखै होननानैबो बिथाङा बुङो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव गगैया बुंबावो दि 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव BJPया जेनगोन आरो बे दोलोआ जोबस्रांगोन। बे हा खुरखानाय जायगाफोरखौ नायदिंनाय हाबाफारियाव रायजोल दल पार्टीनि गाहाय नेहाथारि आजिजुर रेहमान, रसेल हुसेन, मनिरुज जमान, आशराफुल हुसेन, कृषक मुक्ति संग्राम समितिनि जिल्ला आफादगिरि काजी नाजिमुल हक, छात्र मुक्तिनि गाहाय नेहाथारि अल आमिन हकमोनाबो अखिल गगैजों लोगोसे दंफायोमोन। ब्रैथियाव मेघालयआव खामानि मावनो थाखाय मावसाफोरनाव मेघालयनि लेबार कार्ड आरो बै रायजोनि गुबुन गोनां फोरमानलाइफोर थायाब्ला गुबुन रायजोनि सुबुंफोरा खामानि मोननाय नंलिया। आसामनि भटार सिनायथि बिलाइ, आधार कार्ड बायदि फोरमानफोरजों मेघालयआव रावखौबो हाबनो होनाय जानाय नङा। मेघालय सोरखारा होनाय फोरमानलाइफोर गैयाजासे गुबुन रायजोनिफ्राय रावबो मेघालयआव खामानि मावनो हानाय नङा। बेफोर दाबिखौ बावैसो मेघालयनि मोनसे खासि फरायसा आफादा फोसावदोंमोन। थांनाय साननैसो सिगां बराखायैनि रोजा रोजा मावसाफोरा बायदि रोखोमनि साख्रि नागिरनानै एबा खामानि नागिरनानै मेघालयआव थांदोंमोन। बिथांमोनखौ काछारनि सिमायाव थानाय रथासेरानिफ्राय दैथायहरफिनदों। मेघालयनि खासि फरायसा आफादा। मेघालय पुलिसआबो बराकनि मावसाफोरनि फोरमानलाइफोरखौ मोजाङै नायबिजिरनायनि उनाव दैथायहरफिननायनि अजदबो दैखांनाय जादों। बराकनि मोनथाम जिल्लानिफ्राय मावसाफोरखौ लांनाय गोबां गारिफोरखौ समबार आरो मंगलबार राथासेरानिफ्राय दैथायहरफिननाय जादों। फोरमानलाइफोर चेक खालामनाय समावबो बराकनि बेंगलि मावथिफोरखौ देहायारि गाज्रि खालामनायनि गोब्राब अजदबो जादों।
बिब्दि जाथाय जानायनि उनावनो बराकनि मावथिफोर आरो गारि सालायगिरिफोरा सोमावसारदों एबा प्रतिबाद खालामदों। बाथियाव गलकगन्जनि भारत बांलादेश सीमायाव एनकाउन्टार। आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्रा सिराजुल हकखौ नोजोर होनानै पुलिसआ गुलि गावो। पुलिसजों गुलि गावजानानै सिराजुल हकआ गोब्राबै जोखोम जायो। सिराजुलआ पुलिसखौ गाग्लोबनानै खारखुमानो नाजादोंमोन। आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्रा सिराजुल हकखौ गलकगन्ज पुलिसआ बुधबाराव खानो हायो। जोखोम जानाय सिराजुल हकखौ धुबरी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। दथियाव गलाघाट जिल्लानि पुलिसआ मैया आयेन बेरेखायै लाबोनाय जौजों बुंजासे ट्राक हमनो हादों। गलाघाट जिल्लानि सानै लेङाइ पुलिस सामलायगिरिनि दैदेननायाव मोनसे जर'खा पुलिस हान्जाया मैया फुङाव सिग्रोमनानै जौजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ जाफुंसारै जब्द खालामनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 7 रिंगासोआव जेब्ला AS-BC-303 नम्बरनि ट्राकआ जरहाटनि मरियनिफ्राय तिताबर जानानै गलाघाट जिल्लानि मेरापानीथिं 32 नं राजा लामानि गेजेरजों आयेन बेरेखायै जौजों लांबाय थानायावनो गिलादारि पुलिस थानानि सिङाव थानाय माक्रं थिनालियाव पुलिसआ ट्राकखौ हमनो हायो। बे ट्राकनिफ्राय पुलिसआ गासै मोन 959 जौनि कार्टन बोखांनो हायो आरो ट्राकनि ड्राइभारजों लोगोसे गासै 7 सुबुंफोरखौ हमनो मोनो। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला जौजों जरहाटनि गुदामनिफ्राय लाबोदोंमोन आरो मरियानीनि गलायाव फानालासेनो साननैनि उनाव बिपुल देउरि मुंनि सासे सुबुङा बांसिननि मुलाम्फा खालामनो हागोन आसाजों नागालेन्डआव दैथायहरदोंमोन। बे बाथ्राखौ मिन्थिनानै गलाघाटनि पुलिस सामलायगिरि राजेन सिंहआ सानै लेङाइ पुलिस नायथिंगिरिनि हेफाजाबाव नाका चेकिं खालामनानै गिलादारि पुलिसनि हेफाजाबजों ट्राकखौ जब्द खालामनो हायो। स्निथियाव बङाइगावआव रेलगारिया खारबाय थानाय समावनो अर खामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बङाइगाव खाथिनि माजगाव गामियाव मैया गान्धी धाम एक्सप्रेस ट्रेनआ अर खामदों। मोनसे मेकानिकेल गोरोन्थिनि जाहोनाव बे एक्सप्रेस ट्रेनआव अर खामदों। बेखौ मिथिनो मोनोदि ट्रेननि ब्रेकनिफ्राय जागायजेननाय अरा उनाव कम्पार्टमेन्टसिम गोसारहैदोंमोन, नाथाय बे जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। बे जाथायखौ मिथिनो मोननाय लोगो लोगोनो रेलवेनि मावथिफोरा जाथाय जायगायाव थांनानै अरखौ गोख्रै खोमोरनो हादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।